आसुर मोस्रोम साया मा जानो देनाय आब' एसेबां गोथौ बौखादो रुवाया डक्टरनियावसो थांनांगौमोनलै दा बोरै थांनो माजों थांगोन बेनोथ' जादों र' साइकेलबो गैया नङाबा आंनो दाब्लिं थिखांनानै लांनो हागौमोन दानो मानसिफोरनियाव बिनो थांबाबो हरनाय नङा बेसेबा साखादों मोस्रोम थैयानो थाबथायाखै दा मा खालायगोन आब' नङाबा फोजोंसारखौ फन खालाया मानो बियो फैगोन खोनादे उफाय गैया जेबो लामाबो गैया बेखौनो लिंनांसिगोन फैगोन ना फैयाथाय बेखौनो लिंनि र' मानो फैया जानोखाय फैगोन दे आरो आङो लाइमोन आब'खौबो खबर होनि र' दे खालायना खालाय फन आइदे हेल' फोजोंसार आदा आङो बुंदों मोस्रोम बा मोस्रोम आगै दिनै नोङो आंखौ फन खालायदों आदा माबामोनलै आब'खौ रुवा बावदोंमोनलै बुरजाथार बौखादों आइदे मायो बोरै बावनो मोननाय रुवायालाय सिथ्लायाव गोलैना दङमोन रुवाया इसोर ओमफ्राय दा एसेबो मोजां जायाखै होनबा थैफोरा गगाबायना गगायाखै गगायाखै आदा नों हागौबा फैयाखै मानो आब'खौ हस्पिटालाव लांनांगौमोन गारि नेहैदोंमोन गारिबो मोनाखै खालि सेट मोनसेबो गैया साइकेलजों लांनो हागौमोन आङो साइकेलबो गैया र' होनबा आङो थांगासिनो मोजाङै हिस्रि गिजि खाना दोन थैया गनो हायै बायसि आगै खोनादोंना जागोन दे आदा हिस्रि गिजि खाना दोनदों थेवब्लाबो थैयानो थाबथायाखै र' थांगासिनो आङो माखारै फैदो हागौबा औ जागोन दे नोङो जेबो टेनसन दाखालाय आं थांगासिनो दे होनबा दोनथ' दे एसेबां गोथौ बुखादों माने थैयानो थाबथायाखै मोनफैगोन दे बाइक दङना दसेनो मोनफैगोन फैगोन होनना बुंमारदोंना र' आङो लाइमोन आब'नोबो खिन्थाहरनि र' दे ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय र' ओंखाम खुरनोसै र' आयै आं लोगो सासेनाव थांना फैनि र' सोर लोगो ओंखामसो खुरनो नायदोंमोन आङो ओंखाम जानो जानाय टाइमावलाय नोंहालाय लोगोनियाव थांनो मा गोसोखांलायखो नाङा दे आयै जाथ'ला आङो दायो फैनानै जासिगोन आङो ओंखाम ओंख्रि मोनबायानो नै खुनोसैयानो जालांथार नाङालै आयै इमारजेन्सिथार माथो एसेबां इमारजेन्सि जाखो माबा आयै लोगो सासेया थारमाने माबा एसे एक्सिडेन्ट जादोंमोनलै बेखौनो नायनो थांनि र' मायो बुरजाथार जादों नामा अबेनि लोगो आरो सोरो बुरजा जानायालाय एसे बुरजा जादों माने थैया थाबथायाखैनो माने आयै बिसोरहा गारि मोनाखैनो आंखौ थांनो लिंहरदों आरो दे होनबा बिदिबालाय थां आरो अबेनिथो जाखो फिसा लोगोआ बेफोरखौ उनाव फैनानै खिन्थागोन आयै आं दा इमारजेन्सिथार आं थांसै दे होनबालाय थाब फैबानो जाबाय हस्पिटालाव थांनाय बाथ्रा एसे गोबावबो जानो हानाय ना आयै दे होनबा हटेलफोरावनो माबाफोर जाबानो जाबाय दे आयै थाथ' थांसै आङो दे हे इसोर बोरैथ' जानो मोनखौलै एक्सिडेन्टआलाय गिसोयोलै आङो एक्सिडेन्ट होनबाथाय हे भगबान बोरै बौनो मोननाय आयु ओमफ्राय बुरजाथार बौदों नामा ओमफ्राय डक्टरनियाव सोर लांगोन दा दे र' आंबो थांगासिनो होनबा इसोर ओरै बौथारदों होनबा रुवाया मा फिसा सोरखौ रुवा बौदों माबायै बिबारिखौ बौदोंनो रुवाया हे इसोर बोरैथ' बौनो मोननाय बुरजाथार बौदों नामा आयै बासा बिबारिया खेंखायबाय थादों इसोर आयै आङो थांना फैनि दे बिबारि लानाव बिबारिखौ खबर लाना फैनि दे थांनोबालाय अबाव थांनो नागिरदोंलै माबा आंनि आयंनि फिसाजो बिबारिखौ थारमाने रुवा बौदोंनो आं बेखौनो खबर लाना फैनि र' हे बोरैथ' बौनो मोननायनो रुवाखौनो सिथ्लायाव दोनदोंमोननो ओमफ्राय रुवायाव बोरैबा खुन्थेंनानै गोलैनानै बिदिनो बौलांदोंनो इस नोंसा साइकेल दङना आङो साइकेलजोंनो थांनि र' साइकेलजों थांबालाय एसे गोबाव लागोन आरो गारिजों थाङो दा भारा गैयाना दे आं होगोन दे भाराखौ नोङो होगोन भाराखौ नांलायाखैना नोंनियावनो फैसा गैयाखैना दङ मानो गैया जानो एसेबां गोजान लामा नोङो साइकेलजों बोरै थांनो थां गारिजोंनो थां आरो सान्दुङाबो बेसेबा गोसा दुंखादों थां नोङो गारिजोंनो थां साइकेल थांबा नोङो खस्थ' मोनगोन
दे होनबालाय गारिजोंनो थांगोन दे भाराखौ होगोनबालाय आङो दोनहैनांगोन नामा ससे नांलाया दे आं थांनो हागोन दे हारसिं ओमफ्राय आब' दानो थांगोन नामा औ दानो थांनि र' लाइमोन नोङो ओंखाम जायाखै बायसि ओंखाम जालाङिसो उखैगोन जालायला खोनालै आङो जा आब' एसे मानो जायाखै फिसा थां एसे जालां थां नानि आब'नो ओंखाम खुरना हैथां थौ आब' नोंसोरो एसेबां बुंदोबालाय थौ होनबा एसे जाहैनि सनाथि आगै एसेल' होदे एसेल' जागोन आङो थौ होनबा माथो फोजोंसारा दाहालागै मोनफैला फैगोन होनना बुंमारदोंमोन ना औ बुंदोंमोनथ' आरो लामा गोजान नालाय गोबावलाय जाखागोन एसेबाबो नंगौबो देनाय थेवब्लाबो आं सासोबायलै मा खालायनो मोनजोबबाय आङो दसेखिनिखौ धैर्य हमना थाथारनाय आब' फैगोन दे मानो फैया जानो नैलाय मोनफैबाय फोजोंसारा दे मोनफैबाय माथो बेसेबा बुरजाथारबोवदों औ सासोदों न' बिबारि औ बेसेबा साहादों थैयानो थाबथायाखै माथो थौदो थौ माखारै बाइकखौ लाबोदोंबा नोङो औ बाइकआवनोथ' फैदों आरो बेसेबा थै ओंखारखादों माथो फोजोंसारा बिबारिखौ गोसथोनाय बायदिसो खालायदों गोसथोलायो नामा बिसोर सानैबो लाइमोन आब'आबो मोनफैबाय औ मोनफैबाय आयु माथो बुरजाथारबावदों औ आब' थैयानो थाबथायाखै थौदो थौ बिबारि लांनोसै थौ हस्पिटालाव बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नंला ओं थां बिबारिखौ माखारै हस्पिटालाव लां थौ एसेबां बुरजा बौखादों रुवाया औलै सोरबा दोनफ्लांनायमोन दा रुवाखौ र' आब' आङो आब'मोनखौ ससे नायहैनि र' थां नायथां बाबु नोङो दोननायमोन नामा रुवाखौ ओहो आं दोनाखैमोन दहायनो थांनांगौ हस्पिटालाव गारियाव थांनो नागिरदोंमोन गारिखौनो मोनासै दा फोजोंसारा फैनायखायसो फोजोंसारा नङाबा मा जागौमोन देनाय बाबु आं नोंनियाव माबा मोनसे खोथा सोंनि र' मा खोथा फोजोंसारा दा आरो बिबारि आब'आ सानफ्रोमबो रायज्लायबाय थायो नामा मबाइलाव औ रायज्लायोथ' गोसथोलायो नालाय मायो गोसोथोलायो औ नोंनो खोन्थायाखै होनबा बिबारि आब'आ खोन्थायाखैथ' र' मालाय गोसथोलायो सानफ्रामबो एनिटाइम रायज्लायबाय थायो ओमफ्राय दाखालायो फोजोंसारा बिबारि आब'खौ बेरायनोबो लांदोंमोन ओमफ्राय फोजोंसार आदाया जोंफोर साथामनोबो दुर्गा फुजायाव गस्ला बायनो थाखाय फैसाबो हरदों 5,000 मानि फोजोंसारजों बिबारिजों गोसथोलायो आङो मोनथिखादोंमोन बिसोर सानैया दा गोसथोलायो होननानै बिबारि आरो फोजोंसार नोंसोरो आंनो मानो खिन्थायाखैमोन नोंसोर आंखौ मानो थगायबाय थानायमोन मालायबा फोजोंसारा बिबारिखौ गोसथोखायो बेखौनो आङो मा सानदोंमोन आं सानोमोन फोजोंसारा आंखौ लाइक खालायो होननानै नाथाय बियो आंखौ अबाव लाइक खालायनो मालाय बिबारिखौसो गोसथोयो दे जेबो नङा दे सानैबो गोसथोलाय आं नोंसोरनि गेजेराव मालाबाबो हाबला ओरैनोबाबो आं जेखौ नागिरो बेखौ मोनखाया आंहा खाफालानो गाज्रिखा थेवब्लाबो खिन्थाना लानांगोना खिन्थाना लाबा आं नोंसोरनि गेजेराव हाबसन हायामोन ना दहायो फेसबुकआव फट' मोनसे आपल'ड होदोंमोन र' नायनि र' बेसांसो लाइक कमेन्ट फैखो न'आवबो नेट मोनथारा लामायावसो ओंखारबोनांगौ जोंफोर गामियाव मानो नेटखौनो मोना रागासो जोंलाय लांबायलै माबा आङो मा जिअ'निबो नेट मोना एयारटेलनिबो नेट मोना थै माथो लाफाथैसो र' मा थाबिस गानखौ नोंलाय ओंलै गाननांगौ जाबाय नालाय गानबाय आरो माखौ मिनिनो ओंखारदोंबा बाला नोंजों समायाखैलै थाबिसा
समायबासो थाबिस गानो आरो ओरैनो तारमाने गाननो मोना आरो ओमफ्राय समाया होननानै गानालासिनो थानानै ओमफ्राय ग्रह नांनानै थैथोसै र' नोंलाय माथो सिगां आंनि सिगाङाव थैबाबो थाबिस गाना होनोमोनलै जेमान ग्रह नांबाबो थाबिस गाना होननानै खथब बुङोमोन आंनि सिगाङाव ओमफ्राय दिनै मानो गानखो बुंदोंमोन बुंनायालाय थेवब्लाबो दादि ग्रहआनो एसेबां गिदिर ग्रह नांबाय गानाबाबो जाया माथो एसेबां गिदिर ग्रह नांगौब्रा बुंलाय लापाथि नानि खोब मिनिनो फैदों जेब्ला आंनि बायदि गिदिर ग्रह नांगोन होमबासो बुजि मोनगोन दे मिनिला दे खिन्थालाय मा गिदिर ग्रह नांगोन मा होनना थगायनो बेखौ मा जाखो माबालै तारमाने ग्रहआनो ओरैबायदि गेदेर ग्रह जाबायना लुदुमि तारमाने के आङो जुदि बे थाबिसखौ गानाना होमबाना आङो मालाय बुरैना थागोननो रावबो हाबाखौनो खालायनाय नङानो सोर होननाय नै मिनिबावबायसो बाला माबा फालतुसो मोनबाय थादों खोना गावनियाबो बिदि ग्रह नांना होबा मोजां जागौमोनलै पालनि आं बेबायदि ग्रह नांबा मोजांसो मोनगोन आं ओरैनोबाबो हाबा जानो बाखायो बुरैना थागोन होनबा नोंखौलाय देनाङै नोंसा नोम्मा नोम्फाया थैबा सोर जाहोगोनथाय हाबा जानांगौब्रा थाबनो थाबैनो गथ' बानायनांगौ थाबैनो गथ'फोरखौ गेदेर गोलाव खालायनांगौ होनबासो थाबैनो बिहामजोफोर जावायसोफोर मोनगोन लायो आंगिलाय नोंहा हाबा जानो गोसो गैया आरोलै आंहा दङ आंहा संसार जानो बेसेबा गोसो दंखायो बेनिखायसो आं दिनै बेसेबा गेदेर थाबिसखौ गोरनायाव आलायना लानांगौ जादों लायो नङाबाथ' लाखायामोन दे मोजाङानो दे आं मिन्थिखादोंमानो आं थाबिस गानबादि मानसिफ्रा आंखौ मिनिगोन होननानै थाबिसखौबो गोरनायावसो आलायना लानो होदों बै आङो जान्जिफोराव खानानै लानो नागिरबाय गैया माबा लानाङानो गोरनायाव लाबासो खाथियोनो मालाय दे जेबो नङा दे ला गोरनायावनो ला मिनिफ्लांबाय थादोलै आं माबा नोंखौ ताबिस गाननायखौ